खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 6 नभेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, जिउ लामायाव आन्दायनानै थानांगोन, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, साना ओरैनो बारलांगोन। वृष राशि, बायदि खाबु आखायाव फैगोन, मोजां खामानि मावनानै लानो हागोन, गाहाम सान। मिथुन राशि, सुथुरजों फाव फान्दाय जागोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम। कर्कट राशि, गोसो थोनायाव जाफुंसारगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, गोसोआव रंजाखांगोन। सिंह राशि, सोमोन्दोआव गावस्रालायनाय फैगोन, नांलाय खमलायजों साना बारलांगोन, गाज्रि सान। कन्या राशि, गोबाव समनि नाजानाया जाफुंसारगोन, मोजां खामानिया आखायाव फैगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। तुला राशि, मोजां खामानि मावनायनि थाखाय बान्था मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन, रंजा बाजाजों सानखौ बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन, दुखुजों साना बारलांगोन। धनु राशि, बिसि फिसायनि सोमोन्दोआव हेंथा फैगोन, जेंना नुजाथिनो हागौ, गाज्रि सान। मकर राशि, नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, थांखिसिम सौहैगोन, साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि, जेंनाफोरा सुस्रांजागोन, गोसोखौ रेजें मोनगोन, गाहाम सान। मीन राशि, सोरजोंबा नांलाय खमलाय जाफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथाना थानांगोन, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फालिथायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।